बयनिसिमबो गोजोन मोनाबिलि लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअ आपडेट लानानै फैलायबाय। बे गोदान भिडिअनि आपडेटनि टाइटेलखौ नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव नुनानैनो मिथिखादों जानो हागौ। बे भिडिअखौ सोरबाफोर नायखाबाय जानो हागौ, थेवबो आं आरोबाव खनसे आंनि चेनेलाव आपडेट खालामनो नागिरदों लोगोफोर। नैबे भिडिअखौ मोजां मोनो अब्ला लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै गालां लोगोफोर। नैबे चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ मोजां मोनो अब्ला भिडिअखौ लाइक खालामनानै होदो लोगोफोर। दिनैनि बे गोदान भिडिअनि टाइटेलानो जादों अन्नायनि बिदै। बियो मोनसे गोदान बड' शर्ट फिल्म लोगोफोर। नैबे भिडिअनि कास्टफोरानो जादों अनिल नार्जारी, मनिसा मुसाहारि, दैमु ब्रह्म, प्रेक्टिकेल बसुमतारी। नैबे भिडिअखौ बिथांमोना दानि बावैसो फुलि आपल'ड खालामनानै गालांबाय। दासिमहालागै फुलि नायाखै अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै बे गोदान बड' शर्ट फिल्मखौ नायनानै लाहैनो हागोन। नैबे भिडिअनि प्रडिउसारानो जादों देफेन बसुमतारी आरो नैबे भिडिअनि केमेरायानो जादों नोजोर बर', एडिटिंआनो जादों सुबर्णा। लोगोफोर नोंथांमोना नायनो थाखाय बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। बिथांमोननि इउटुब चेनेलनि मुङानो जादों रैरुब फिल्म प्रडाक्शन। नैबे इउटुब चेनेलाव थांनानै बे गोदान बड' शर्ट फिल्मखौ नायनानै लाहैदो आरो चेनेलखौ दासिमहालागै साबस्क्राइब खालामाखै अब्ला बिथांमोननि रैरुब फिल्म प्रडाक्शन इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो आरो भिडिअखौ लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो जेन बिथांमोना बेफोरबायदि गोदान गोदान भिडिअफोरखौ थाब थाब लानानै फैबाय थानो हानाय बायदि। लोगोफोर नोंथांमोना मोनसे कमेन्ट खालामनानै होदो आरो भिडिअखौ शेयार खालामनानै होदो लोगोफोर। बिदिब्ला दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसैमोन। आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै गालां। आं बेफोरबायदि गोदान गोदान भिडिअफोरनि आपडेट लानानै फैबाय थायो। आंनि गोदान गोदान भिडिअनि फार्स्ट आपडेटखौ बयनिख्रुइबो सिगांसिन नायनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ अल क्लिक खालामनानै लाखि। जेब्ला आं गोदान भिडिअनि आपल'ड होगोन अब्ला नोंथांनाव बयनिख्रुइबो सिगांसिन नटिफिकेसना थांगोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे कमेन्ट खालामनानै हरदो लोगोफोर। नोंथांमोना आंनि गोदान गोदान भिडिअफोरखौ जोबजासिम नायलां होनब्लासो मिथिगोन दि गोदान गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होयो। आं बिथांमोननि इउटुब चेनेलखौ लास्टावसो बुंनानै होयो। लोगोफोर नोंथांमोना दासिमहालागै आंनि वाट्सएप ग्रुपआव जइन जायाखै अब्ला आंनि वाट्सएप ग्रुपआव जइन जानो हागोन। बे भिडिअनि डिसक्रिपसनाव आं वाट्सएपनि ग्रुपनि लिंकखौ होनानै दोनदों। नोंथांमोना थांनानै वाट्सएप ग्रुपआव जइन जाहैदो आरो नोंथांनि भिडिअखौ आंनि ग्रुपआव शेयार खालामनानै होदो। मोनसेबो नङा मोनसे साबस्क्राइब मोननो हानाय लोगोफोर। बिदिब्ला दिनैनि बे भिडिअआ बेखिनियानोसै।